Hello everyone, welcome back to my channel. खुलुमबाय बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं होननानै ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ आङो एसे गोबावनि उनावसो मोनसे ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय माने आं सानो भिडिअ लाबोबाय थानो ओमफ्राय जेरावबो थांनायबो जाया न'आवनो थाबाय थानाय जायो ओमफ्राय मोनसे कन्टेन्टखौनो बेसेबां लाबोबाय थानो बिदि सानलाय लाङो आरो ना ओमफ्राय बेयावनो थाबथानोसैलाय खालामनाय जालालाय खालामनो सानो ओमफ्राय खालामनाय जाया ओमफ्राय नै बेसेबांबा गोबावनि उनाव दिनैसो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोननिसिम ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाबाय दिनैथ' गणेश फुजा ओंखायनो जोङो फ्रेसमिताजों आंजों दिनै मन्दिराव एसे फुजा हैनो थांनो नागिरदों गणेश फुजानि ओमफ्राय दा बेनोसै होनबा दिनैनि भिडिअआ नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडबा जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय जोङो रेडि जानानै दंखायो ओमफ्राय ओरैनोथ' जेबो प्रसाद नाङा जास्ट गणेश लाड्डु लाबानो जायो ओंखायनो जोङो बेखौ ओरै मन्दिर खाथियाव मोनसे हनुमान दखान दंखायो बाव लानानै थांबानोसै जोङो बेनोसै होनबा दिनैनि भिडिअआ नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ जोबजासे गोबावलाय हमनानै बयबो फरायनो रोङां आरो सान्दुंना दे होनदो दे दा नै जोङो लामायाव सफैबाय ओमफ्राय दा टट'नि बिराद खस्थ'खा ओरैनो फैबा थाङोबाथाय दाबायदि टाइमाव 12टा 1टा दाखोनै 12टायानो जासिगोन बेबायदि टाइमबाथाय टट' मोननो बिराद खस्थ' जायो ओमफ्राय दा जोङो थाबायनानै बै जोंनि नाराबारि बाजारा बावसो मोनहैसिगोन बायदि मोनखाबाय आङो दा जों थांबाय थानोसै बिदिबा जाला बेहा लोमजानायजों माजों आरो प्लेटआव फुङाव दुगैबावनांबाय लोमजानायनि थाखायनो रेगुलार भिडिअफोर हायाखै आङो आंबो गैया दासान्दि होनो सानो ओमफ्राय कन्टेन्ट मोनैनि थाखायनो होनायानो जाया बानायबाथ' मेरला कन्टेन्ट जायो आरो बानायबानो मेरला कन्टेन्ट ओंखारलाङो खिन्थु बानायानो आरो जोंना बानायानो ओरैबायदि लामा बारस'नो बिराद खस्थ'लै दा जोङो नैबे हनुमान दखानावहाय लाड्डु लानो नागिरदों खयथा लानो मोनबा लानोसै ना गणेश लाड्डु दा मन्दिरथिं थांगासिनो ओमफ्राय देग्लायहाय गणेश मन्दिरखौनो खालामाखै नङाबा एक्सट्रा बिदि खालामखायो आरो ओमफ्राय देग्लायहाय गैया ओंखायनो जोङो नैबे माबायावहाय टाउन गेजेरावहाय मोनसे गणेश मन्दिर दंमोन ओमफ्राय बेखौ दासो साफा खालामगासिनो बेखायनो जोङो दा हनुमान मन्दिरावनो थांसै आरो होजाखायो मन्दिरा एखेखा जेरावखि होआ बेखायनो दा जोङो हनुमान मन्दिरावनो थांसै ओमफ्राय टट'आबो ओरै सिंसिम फैथारा माने गावसिना पार्किं चार्ज लायो नालाय टट' मोनसेयावनो 20 थाखा गाहाम लायोनो ओंखायनो माखासे टट'फ्रा फैथारा ओरै सिङावहाय ओंखायनो ससे बै सिगाङावनो ओंखारनानै दा थाबायनांबायसो जोङो ओरैबो दखान गोदान बानायगासिनो ओरै फै गरम जाहांबायहाय गरम जाहांबाय नङाबाथ' दाबायदिबाबो आयु न' सिंनिफ्राय ओंखारबाबो सुइटार गानफबनानैसो ओंखारनांगौमोन क'क्राझारनि डेलि मार्केट बियो जोंना मन्दिरा मोनबाय नै ओइ अभार ब्रिज ओमफ्राय जों दा नैबेयाव होगोन हनुमान मन्दिराव र' नैबेयावहाय मानसि बुरजा दं माथो दिनै टुइसडे ना
आरोना किचेनावहाय ओमफ्राय माने ओरै रेलगेट बारैनि सिगां देग्लाय जेबो मन्दिर खालामाखै नङाबाबो सिगाङावहाय मन्दिर खालामदोंमोन आरो गणेश फुजानि ओमफ्राय ओरैनोबाबो दिनै टुइसडेखा टुइसडेआवहाय हनुमान मन्दिरावहाय फुजा जाबाय थाखायो एभ्रि टुइसडे ओमफ्राय एभ्रि सेटारडे आरो टुइसडेजों सेटारडेजोंहाय बेवहाय फुजा जाबाय थाखायो हनुमान मन्दिरावहाय माने बे मोनसे मा होनांगौ बेखौ गावनि फुजा बाराय आरोना बेयो मंगलबारजों सुनिबारजोंहाय ओंखायनो दिनै टुइसडेखाबो स' जोङो बावनो फुजा फैबाय हनुमान मन्दिरावहाय दा बेनोसै दिल्ली मार्केटआव दसे बेरायफैदों नै गस्लाफोर नायफैदों गोदान ओंखारदोंना ओंखाराखै ओमफ्राय ओरैथिंजाय एक्सप' जादों नालाय ओंखायनो एक्सप' दसे हाबहैनोसै हाबो सिङाव नैबेयावबो बावबो गस्लाफोरखौ मोजाङानो मोनो ओमफ्राय एसे खम दामावनो आरोना मोजां फैयोब्रा बेनाव दाना बाल'रे इटा बे आंकोलनाव बिराद खमावनो मोनो गस्लाफोरखौ ओमफ्राय मोजां क्वालिटिनिबो दं आरो बांद्राय गाज्रिद्राय गैया मोजाङानो नै नायफैलाबायदों जोङो दा जोङो एक्सप' दसे बेरायहैनोसै मा मोननो बे एक्सप'आवथ' बेनोसै कम्बल देलायग्रा कारपेट मा बुस्थु एसे मोजां खालामदों नै मोनायावसो मोजां नुगौमोनदां ना ओमफ्राय जोंथ' मोनायाव फैलाना टट' मोना बिराद खस्थ' जायो 7टानिफ्राय टट' मोनाबाथाय ओंखायनो दानो बेरायलांखासै होननानै ओरैनोथ' जों बायनो हानाय बुस्थुफोर जेबो गैखाया बिराद दाम गोसा जोबथार आयौ गोजौआवनो बेलाय इयारिंस नामा सानो इयारिंस बेसेबांथाय बेयो ओरैथिं हौवासा गथ'फोरनि बिराद मोजां जाखागोन नै बिदिखौ जोंहा जों जेला उन्दैमोन अब्लासो बिराद लायोमोन जोङो गाबलायलायनायल' बिखायोमोन भैया ये क्या है फार्स्टआव सेरनांगौ ओमफ्राय बेनिफ्राय गारनांगौ ओमफ्रायसो लाइट जोङो बिराद मोजां दख'ना फानदों ओमफ्राय बिदनजोब आरोना बांसिनानो बिदननिनो मेरला रोखोमनि दं आगर गुबैनि दं मेरला दख'ना दं आरोना बिदननियानो माने मेरला टाइपनि दं आरो ओमफ्राय सादोरफोरबो दङ ओमफ्राय ओरैनो बेलेग जाथिफोरनिबो मणिपुरि नागा गासिबो गाव गावनि ट्रेडिसनेलखौ फानजोबदों आरोना जायफ्रा थांदों बिसोर मिन्थिखागोन नोंथांमोना ओमफ्राय जायफ्रा थाङाखै भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन जायफ्रा भिडिअखौ नायबाय थादों ओमफ्राय ओरैनोथ' एक्सप'आव बांसिन न'नि बुस्थुफोरखौसो फानखायो बिदिनो देलायग्राफोर ओमफ्राय हम डेक'र खालामग्रा बेफोरबायदि बुस्थुफोरखौ आरोना दा जोङो बेवहाय आसार नायगासिनो ओमफ्राय जोंखौ टेस्ट खालामहोदोंबो आरोना थिंख्लांजों बैग्रिजों आसारजों लानो नागिरदोंमोन ओमफ्राय गावनो अलरेडि माने बिदिनो मानसिफोरखौ टेस्ट खालामहोनो थाखाय गावहा एक्सट्रा हाननानै दोनखानाय दंमोन ओमफ्राय जोंखौ टेस्ट खालामहोनायाव ओरैबायदि गोथावमोन आरोना बिराद गोथावमोन बैग्रिजों थिंख्लांजों मिक्समोन ओमफ्राय मेरला रोखोमनि आसार दङ
जलफि दङ ओमफ्राय मेरला बायदिसिना दङ आरोना आंसो गोसोआव गैजोबला ओमफ्राय बाव ब्लग खालामनायावहाय माने बिराद मोजां रायज्लायगासिनोमोन बारा थाल लानाय जायाखैमोन आरोना रायज्लायनायजोंनो माने भिडिअ लानायजोंनो कि साइडआव बेकग्राउन्ड मिउजिक दामगासिनो होननानैहाय ओमफ्राय जेब्लाना भिडिअखौ आं दा इडिट खालामफुदों माने खालामबाय थादों अब्लासो मोजाङै थाल लाबाय माथो बेकग्राउन्ड मिउजिक दामगासिनो आंनि मेन भइसखौ अफ खालामनानै भइस दाबिंसो होनांसिगोनलाय सानबाय दा उफाय गैया माथो खालामनो कपिराइटबो फैयो ओमफ्राय सिङावहाय माखासे दखाना बन्द'मोन एक्सप'आवहाय मालाय माखासेया मोनायावसो खुलियो खोमा ओमफ्राय जोंहा सानावनो थांनाय नालाय अबेबा बन्द'फोरखौ नुबोआसै जोंबो मोनायाव थांनाय जानाय नंला बिदि साननानैहाय सानावनो थांखादों मानो होनबा मोनायाव टट'बो मोना 7थानिफ्राय बिराद खस्थ' जायो फैफिननायाव थांनायाव थांगोन जों आराम ओमफ्राय फैफिननो बिराद खस्थ' जायो टट'बो मोनला नालाय बेखायनो सानावनो बेरायखानोसै साननानै बेरायबाय आरोना जेबो बुस्थु लायाबाबो ओरैनो नायलाबायनोसै बेफोरबायदि साननानैहाय ओरैनोथ' गासिबो बिदिनोसै न'नि साजायग्रा बुस्थु ओमफ्राय नैबावहाय आं बिराद मोजां सेन्देल फसायदोंमोन आरोना गल्डेनजों ब्लेकजोंमोन आरो नैबेलाय बेनो बिराद मोजांमोन आरोना आंनावबो आथिङाव बिराद समायदोंमोन माने आंना एकदम फिट जादों 7 नाम्बार बहुत कम्फर्टेबल है भैया गाननाय बावबाय आं आङो दा न'आव थांफिनगासिनो फुजा होनानै फैबाय ओमफ्राय एक्सप'आवबो दसे बेरायनानै फैबाय आरो मालानिफ्राय जायामोनथाय एक्सप'आ बेखौ आं मिन्थिला ओमफ्राय जोङो फुजा होखांनानै एक्सप'आव थांनानै दसे बेरायनानै फैबाय आरो मानो होनबा दाहाय बेलासियाव थांनाय जाखानाय नंला नालाय आरो माला जोबगोन बेखौबो मिन्थिया बेखायनो फैबाय नालाय ओंखायनो हाबलांखासै साननानै जोङो एक्सप'आवबो ओरैनो एसे बेरायनानैहाय बैग्रि आसार लानानै फैलाबायबाय आरोना दा बेनोसै होनबा दिनैनि भिडिअआ नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो आंनि भिडिअनि गेजेरजों माबाफोर गोरोन्थि जाफ्लांबायदोंबा अननानै निमाहा खालामबानो जाबाय बा देलायदों नों देलायदों थोद ओइ हेजेल औ नै हेजेल बा